गिबियावनो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माखासे आयदाखौ लानानै बा हाबाफारिखौ लानानै मोनाबिलि समाव जोङो मोनसे बर' खौरांगिरिफोरखौ लानानै रायजो राजाफोरनिसिम मिथिहोनो थाखाय बे समाव खौरांगिरि मेल लादों। दा बेवहायनो बाहागो जानो हानाय जोंनि गासैबो बर'नि खौरां बिजों आरो गासैबो खौरां बिजोंनि मावथि नोंथांमोन, जोंहा मिथिगौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि खेबनि थाखाय देग्लाय बर' बिजोंजों फरायनाय 6, 7 आरो 8 थाखोनि फरायसाफोरखौ लानानै रोंगौथि सायख' आनजाद बेखौ फैगोन 8 डिसेम्बर खालि खुंनो थाखाय थांगासिनो दङ। दा दिनै बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ गुबुन गुबुन बिथिंजों जौगाहोनायनि सायाव हाबा मावनायजों लोगोसे सोलोंथाइ बिथिंखौबो जौगालांफानांगौनि थाखाय बा आथिखालनि मुगायाव सोलोंथाइ बिथिंखौ गारनानै जोङो गुबुन खोथा एबा बाथ्रा साननो हाया। दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु थाखो 9 आरो 10 आव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय मिरु रोंगौसा सायख' आनजादखौ खुंबाय थादों। दा बेखौनो जोंबो बे एखे थांखि आरो नोजोरखौनो सिगाङाव दोननानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो देग्लाय थामथि खेबनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ खालामगोन। दा बेवहाय जोङो गासै फरायसाफोरखौ दिनै क'क्राझार जिल्ला नाङै गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय जोङो फरायसाफोरखौ मोननो हादों। आङो थोंजोङै नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो सानदों। जोङो 5,931 थाखो 6, 7 आरो 8 नि थाखाय जोंनाव अलरेडि रेजिस्ट्रेसन जाबाय बा बिथांमोना आर'जलाइ होबाय। दा बिनिनो थाखो वाइसै जोङो बुंनांगौबा थाखो 6आव 2,256 आरो थाखो 7आव जोंहा 1,908 आरो थाखो 8आव 1,767 बे हिसाबै जोङो मोननो हाबाय। दा गिबियावनो आङो साबायखर बावग्रोनो लुबैदों जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि बिथाङा जोङो खावलायनाय लेखायै जोंनो फरायसालिफोरखौ हगारनानै होदों आरो बिथाङा फोरोंगिरिफोरखौ खावलायफानानै जे जोंनि नैबे मोनसे गेदेरथार उद्देश्य गोनां बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव बिथाङा फोरोंगिरिफोरखौबो खावलायनाय बायदियै जोङो जथेस्थ' जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासैबो फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरि आरो गासै फोरोंगिरि सार मेडाममोननि कपारेसनखौ जथेस्थ' मोनबाय। आरो बे लेखायै जोङो फैबाय थानाय गाबोन सानसेल' गेजेराव दङ, बेवहाय दिनैनि थारिखसिमाव जोङो बे आनजादखौ खुंफुंनो हानाय मोनसे थासारियाव फैबाय। दा जोंनि गोबां फोरोंगिरिफ्रा जों खावलायनाय बायदियै जोङो कुइसन कालेक्सन खालामनायनिफ्रायनो लानानै बिथांमोना जों जेरै खावलायदों बेबायदि जोंनो मदद खालामदों। आरो दिनै कुइसनखौ फोसाबनाय बा मडारेसन खालामनायनिफ्राय लानानै गासै सार आरो मेडाम मोना जोंनो कपारेसनखौ होदों। दा बे समाव खावलायदेरनोल' लुबैदों जोंनि आनजादा जिहेथु गाबोन सानसे दंबावो आरो नेक्स्ट डेआ सानडे जायो। जोङो रबिबार समावबाबो बे आनजादखौ रबिबारावनो जोङो खुंबोबाय थादों सिगांफोरनिफ्रायनो। गोबां फोरोंगिरि सारमोना दिनै रबिबारखौ गावसिनि सुटिनि दिननानै लायोमोन, नाथाय जोंनि खावलायनाय लेखायै बिथांमोना बे आनजादाव मदद होनो बा नायदिंनो थाखाय जथेस्थ' जोंनो खोथा होबाय। बिनि थाखाय बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावदों। आरो दिनैहाय जोंनि गारजेनफ्रा बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ' गथायफोरखौ जिहेतु दिनै बे रबिबारनि समावबाबो आनजाद लिरनो थाखाय फरायसालिसिम थिनहरगोन बा फरायसालिसिम दोनबोगोन जोङो बेखौ आसा खालामदों। आरो मानोना बे आनजादजों लोगोसे जोङो आथिखालनि मुगाया मोनसे बादायलायनायनि मुगा, गोबाङा गोबां बायदिसिना बुंदों बे आनजादनि सायाव, जों बेखौ खोमा होआखै। बे बादायलायनायनि मुगायाव जोंनि बर' बिजोङाबो जिहेतु थांनानै थानांगौ आरो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्राबो जिहेतु बादायलायनायनि मोनसे खाबुखौ मोननांगौ बा फरायसा समनिफ्रायनो जे बादायलायनाय मोनसे सानस्रि बेखौ खर'आव मेलेमाव जोंनि फरायसाफ्राबो सोनानै लानांगौ। इयुननि गिदिर गिदिर बेबायदि मोनसे
गावनि जिउ राहा दानायनि थाखाय जेनाखि साख्रि बाख्रिनि आनजादफोर होगोन, दा बे गासिबोआव नैबे जोंनि उन्दै समनिफ्रायनो बा फरायसा समनिफ्रायनो जे जोङो फोरोंनाय बेबायदि मोनसे स्किलखौ, बे आनजादनि स्किलखौ जोङो खालामदों। दा बेखायनो खुनु मोनसे गोनो गोथो सानाजासे जोंनि गार्जेनफ्रा, जोंनि फोरोंगिरिफ्रा, जोंनि समाजनि सानसुमैफ्रा बे हाबाफारियाव गाव गावनि गथ'फोरखौ बा गामि ओनसोलनि गासै गथ'फोरखौ जायफोरनाखि दिनैसिम रेजिस्ट्रेसन जाबाय बेखौ बे आनजादाव बाहागो लाफैथारनांगौनि थाखाय जोङो मिजिंथिदों। दा बेवहाय आङो फोरमायथिखानो लुबैदों बे आनजादखौ जोङो देग्लायजों 3थि खेब बियो जागोन आरो बे आनजादा जोंहा मोनब्रै आयदाखौ लानानै, गुबैयै मोनब्रै आयदाखौ लानानै जागोन। इंराजि, गोरलै बिगियान, गोरलै सानखान्थि आरो जेनेरेल नलेज। जोङो बे आयदानि सायाव गासै मोनब्रैजों 120 नाम्बारनि बियो आनजाद जागोन, मोनसेयाव 30 करि। आरो बेनिफ्राय जोङो सायख'नायनि माखासे नियम नितिफोरखौबो जोंहा थि खालामनानै लाखाजोबनाय। दिनै जोङो मोनफ्रोमबो थाखोनि थाखाय टप 3 बेबायदि सायख'गोन आरो टप 3 नि थाखाय जोङो सेथियाव जाय जायगा मोनगोन बे फरायसानो 10,000 आरो नैथियाव 7,000 आरो थामथियाव जाय जायगा आवग्रिगोन बे फरायसानो जोङो 5,000 मोनसे थुलुंगा बान्था हिसाबै जोङो गथायगोन। आरो बेनि लोगो लोगो जोङो दिनैहाय जायफोर फरायसाफोरा मोनफ्रोमबो थाखोनिफ्राय 3थि मासि टप 3 जायगा आवग्रिखांनो हानायनि उनाव आरो जाय फरायसाफ्रा नैथि सारियाव जायगा लानो हाबावगोन, मोनफ्रोमबो थाखोनि थाखाय सानैयै बै फरायसाफोरनो जोङो मोनसे आलादायै बान्था होनाय एबा जोङो दासिम थांखि लादों 2,000 रांजों लोगोसे जोङो बै फरायसाफोरखौबो बरायनाय जागोन। दा बेनिखायनो जोङो बे बान्थाजों जोंहा बांद्राय बान्था होनाय मानायाव जों बांद्राय बेबायदि मोनसे सानाखै। बे बान्थाजों जोंनि फरायसाफोरनि थाखाय गासिबो जागोन जों बेखौ सानाखै। खालिबोल' जों बेखौ थुलुंगानि नामाव, थुलुंगानाय मोननांगौनि नामाव, इयुनाव गोसो होसिननांगौनि थाखायल' जोङो फरायसाफोरनि थाखाय बे बान्थाखौ खालामदों। जोंनि गुबैथार थांखि आरो उद्देश्यआ बेसो जागोन जे जों उन्दै समनिफ्रायनो जुजिनाय मोनसे सान्थौ आरो सानस्रिखौ खर' मेलेमाव दोननांगौ। आरो आथिखालनि मुगाया जिहेतु बादायलायनायनि मुगा, गुबुन गुबुन बिजोंनि फरायसाफ्रा जेबायदि एडभान्टेज जानानै थांनायखौ जों नुनो मोनदों, जोंनि बर' बिजोङाबो, बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्राबो जाहाथे बै मोनसे बादायलायनाय मोनसे थाखोआव जायगा आवग्रिहैनो हानांगौ, जोंनि गुबैथार उद्देश्यआ बेसो। आरो बर' बिजोङा अराय जोंनि गेजेराव गोजोर मोनसे बिजों जानानै थानांगौ। आं बेखिनिखौ फोरमायबाय आरो जोंनि फारसेनिफ्राय बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। नोंथांमोननिफ्राय जुदि माबा मोनसे जिल्ला नाङै गासै जोंना आथिखालसिमाव बा जोङो गासै 58टा सेन्टार आनजाद मिरु जोंहा बेवहाय जाबाय। गासै जिल्लायाव जोंहा 21टा दख'रा दं। 21टा दख'रानि गुबुन गुबुन थावनिफोरखौ जोङो सायख'नानै लाबाय। गासै 58 सेन्टारावहाय बे आनजाद खुंफुंजागोन। बिथांमोननिसिम साबायखर बावहरनाय जाबाय। क'क्राझार जिल्ला टेलेन्ट सार्च आफादनिफ्राय आरो लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि सोलोंसा नेहाथारि दङ आरो लेङाइ दङ आरो माखासे मावथि सोद्रोमा दङ। दा जोङो फैगौ जे जोंनि टेलेन्ट सार्च एबार जों खालामनोसो नागिरबावदों, बेखौ जों फैगौ रबिबाराव खालामगोन एबा रबिबाराव खय थारिख माबा जायोमोन ना, 8 थारिखखालि खालामगोन जों बेखौ। बेहाय गोबां फरायसाफ्रा बाहागो लादों। थांनाय बोसोरावबो जों मोजां रेसपन्सखौ मोन्दों आरो देग्लायबो जोङो मोजाङैखौ मोन्दों। आरो बियो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लाया बेखौ खालामबोगासिनो दङ, क्लास 6निफ्राय क्लास 8सिम बर' मिडियामनि। आरो बेनि गुबै थांखियानो जाबाय जाहाथे साफ्रोमबो बर' बिजों फरायनाय फरायसुलि बा फरायसाफ्रा गावनि माबाखौहाय गियानखौ आरजिनो हाबावो। गुबुन मिडियामजों फरायनायनिफ्राय जोंबो गाहायाव नङा, बेबायदि मोनसे फेर फाथिनो हानाय, गोसोखौ जे सोना होनो हानाय बे थांखिखौ लादों। आरो बे मोनसे एबसुनि गिदिर थांखि। आरो इयुनावबो जाहाथे जों बेखौ मोजां मोजां बानायलांनो हागोन, मोजाङै खालामलांनो हागोन होनना जों आसा खालामो। आरो बेजों हयथ' अनेक फरायसाफ्रा माखासे मुलाम्फा मोनगोन होननानै आं सानो फरायनाय लिरनाय बिथिङावहाय। आरो बेखिनि बुंबाय आरो लोगोसे आङो
माखासे बाथ्राफोरखौ जोंनिनो क'क्राझार दुलाराय फरायसा आफादनि जे सोलोंसा नेहाथारि बिथांखौ माखासे डिटेल्सखौ फोरमायनो थाखाय आं बुंनाय जाबाय।